guys, welcome back to my channel and my new video guys. Ini hai. Mwswo baik sini mana ada kena ya. Ampalai jengna mwswo gaya nalai. Makanya. Mwswo dongbaबो जोंहा आदिसो हरजोबो आरो खाग्रा गैयाना ओमफ्राय आइ दायो दिनैहाय न' माबा मा होनोमोनलाय बेबायदि खादों आरोखि न'आव बेबायदि ओमफ्राय दायो आइया गावनि माबायाव खाखांबाय ओमफ्राय दायो आं जोंनियाव खानसै ओमफ्राय दायो नायलांबाय थानो नोंथांमोना दिनैनि भिडिअआ एसे स्पेशल जागोन आरोखि ना मन्दिरावबो एसे माबा होगोन आइया नै बेबायदि खालामनानै दोनखाजोब्बाय आरोखि बासिनानै मा मा दङ बेयाव होजोबखाबाय ओमफ्राय दायो खाबाय थानोसै जासिगोनदां ना जायाखै एब्रिबाय सान्दुं गोसा नायनो हायनि एब्रिबाय दा पिंकिया सिगांथिंसो खाबायनांगौ बेखौ थुनायसै बिराद माखासे बेयाव अबा समायनो नांखागोन नालाय जों बारा गैया बिराद जालासै सोरना मन्दिरावबो खाबायनो जोङो बेयाव मोनसे दायो नै न' गोदानावबो खाबाय ओरै मोनसे बेयाव मोनसे खाबाय ओमफ्राय दायो गैला खानांगौ गाजरने टमेट' हागासिनो साथिनि नोंहा थाबाय थायो केसि संनो नागिरदों बेखौ माबा हरलाय मादै फट'ल होबाय साथिनिनो Bukan udah, baru gua. Ayo kulumnya hatar ini. Loh, kau jumpai. Ayo, dia jadi tatap tinggi deh. Ayo, dia deh. Betul. Ayo, kulumnya nih. Ayo. Kulum deh kini habis na. Ayo. Hantu korek please. Ya. deh, amiku kulum deh ayo. Soalnya hantu korek yang mencibai, naik dia. Cuma aku kulum kabai. Mana sih nih dana ya? Pilaran udah. Bawa dong mana asar dong mana. No, sama sana. No. Sama mana? Ramu tuh, nolai. Ay, betul. Jalan deh. Hai, ini jangan renga biar. Macam tu bicu apa isi lo pun bicara demi jarang nama. Cer, asar sih. Nama go. Dah ini jalan nara, biar bisa ini. Ayo mama tuh udah kacau ketang kecil bisa aja bisa nih. Ayah sumpah lihat guys, ini udah hangat aja.
गय जाबाय आरो जों जौ लोङैफोरा माबा हिनजावखौनो गय जाजोब्बाय ओमफ्राय जौ लोंग्राफ्रा नै जौ लोंगासिनो स्लिम जाखाबाय बेना मोनसेबो गैला गोजाननि Happy bwisaguni. Bisa loंगासिनो सानजों Mwswoआबो लोंदोंसो नामा आसारसो लागासिनो जोंहा आसारसो बेनो खोनादों नोंसोर जाथारा सोर माया जाखांबाय आबै खिसि जाखांबाय आइ मोनाबो जाखांजोबबाय दहाय दसे जागासिनोसो मारा जाखांजोबबाय खिसियानो बिराद मोजां मारा जागौमोन दहाय माखौ मोजां जाखोबा ए लोमजाखाबाय आयं बबेयाव ए आं फैबाय न'आव ए माबानि मा होनो फुंनि ओमफ्राय माबा बे बाथिनानि आं मेथाइ खननायखौ आं जेबो बुजिया दामग्राफ्रा नै रेडि जोबखा Đi mosador mà đi. Mosador kasih lo mana dia? Dia nak mana mosador? Đi coi le, bilang. Monaनि बाबा मोनो माबा नै जोंनाव दामग्रा दं नालाय ओमफ्राय सोलोंनो फैदों आरोखि गाबोननि थाखाय सोलोंफैबाय भिडिअ बन्द खालामथ' खालाम दे बन्द जाबाय So guys, dayo जों आं दुखांबाय दासो दुखांदों मोनाबाय आरोखि टाइमा सिथाबदोंसो टाइम आरो 6:41 जाबाय दासो दुखांबाय ओमफ्रायो बाबा मोनाबो थांबाय बाबा फैदों बे जिरा मस्ला देनाया होजाया होजायो बिमा पेकेटनिया औ होजागोन र' आं दा संगोन देखानाय दंजोबखायोना ओमफ्राय दायो आं ओंखाम संसै हा जिरायसै ओमफ्राय आङो दायो ओंखाम ओंख्रि संसै खर' मालादों मालाय होलाय ओमफ्रायो भिडिअखौ दिनै बेयावनो फोजोबसै गाबोनहाय लोगो मोनफिनगोन गाबोन नङाबा समफोर आरोखि ना जिखुनु जाया नेक्स्ट भिडिअ आरोखि ना थाब लोगो मोनफिनगोन ओमफ्राय बैसागुनि आरोखि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय गासिखौबो बावहरबाय नोंसिनिसिम ओमफ्रायो माने बे बोसोराव आरोखि ना रावहाबो जेबो दाजाथों आरोखि बे समाव मारै जाथारखो नोंलाय रावबो दुखु खस्थ' जेबो दाजाथारथों मोजाङै मोजां बारहोहरनो हाथों ओमफ्रायो
नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय